बिसिनानि बिखुङा ओरै सिद्दासो खान्दा दै लोंदों ओमफ्राय बै गोजा गोजाखौ जादोंलै बेयो ओइलाय बे माबा गोजा गोजाखौबा मा होनो बेबा दाउब'आबो दाबो दङ आंना माखौ जाखो दाउब'बो दं गोजौनो अमा बे फिसा फिसासो खोमायासो देरसिन ना लावसिन नाया गोगोम जालांबाय दा दङथ' जामारदोंलै बेखौनो औ इलाय गासिबो ओंखाम जायो इलाय आं मोनानो